रांचाकनि ताखुक तै बुकुक सं जों जत साइमानो थांनाय 2018 विधानसभा इलेक्शन सिगां जोंनो गोबांमा बीजेपी कक रिमानि कायसाफानो कक नारगलिया फाइनाय 2023 नि विधानसभा इलेक्शन 16 तारिख फेब्रुवारियाव जों जोंनि बुबाग्रानो चुबानाय जों जत साइमानो बसगां 16 फेब्रुवारियाव इलेक्शन भोट कतर अंनाय जदि नों ताबुकबो साबनो भोट रिनाय रिया वानसुमाय आं तंखे अ भिडियो जागा बेलायनो वानसुम कतर तंगु जत तिप्रासन बागे आबोनि बागे भिडियोनो पाथिजरा नायदि थांनाय सालो बीजेपी नि सार जिष्णु देवबर्मा बिनि फेसबुक पेज तिप्रासारनि बागे कायसा नांकुंमा पोस्ट खाक्या आ पोस्ट अंखा एडीसी हापांगो ताबु जत सामुं चेंगि खाना बागे डायरेक्ट रां रहर जगे मानु सेंट्रल गवर्नमेंट नि बखाक्ति आबो हाके पोस्ट खाक्या सार जिष्णु देवबर्मा बिनि फेसबुक पेज चिनि सार जिष्णु देवबर्मा नि फेसबुक पोस्ट न नगि बुचिमाते जों आबोनो सानाय बसगां 16 फेब्रुवारि इलेक्शन भोट कतर अंनाय हेनके नरक जदि ताबु बीजेपी पार्टी न भोट दुई बसगां सालो कप्लाय खलाय रिखा हेनकाय आबुनि ओलो से बीजेपी पार्टी रक आ स्कीम न खलायनाय एबा बीजेपी पार्टी भोट कप्लाय एमाया गोलो एडीसी हापांगो जतो सेंट्रल नि रां फाइमानि आ रांनो डायरेक्ट एडीसी वो रहरनाय हनि साजागो ते अ जगा डायरेक्ट सेंट्रल गवर्नमेंट नि बखाक्ति रां रिसिनाय एबा रां रहर सिनाय एडीसी हापांगो आबो काहायकुनो साजागिया सुदो साका सेंट्रल गवर्नमेंट नि बखाक्ति जे रां फाइमानि आबो ताबो एडीसी वो डायरेक्ट रहर जाखैपनो मानु डायरेक्ट कोबैनो रहरनाय हनि साजा करे अंगै मानु हनि सामासि ते चिं आसुक जराते खनावी वानसुगी मानो सेंट्रल गवर्नमेंट ताबुक डायरेक्ट से एडीसी वो रां रहरनाय हिनकाय एडीसी एरिया तेबो डेवलप अंगनाय काहामनो अंगनाय हिनि खाव वानसुगो बा ताबु कगले आबो से बीजेपी पार्टी नि सार जिष्णु देवबर्मा जे कक सामने आबो कुबुदे अंगनो एबा तिप्रासानि भोट माना बागदे एरें कक सावि टंका टाटाल कक नों आं जतो लुकुनो वानसुनो नांगो आबोनो तामनि हिनके 2018 इलेक्शन बुथ जरा आईपीएफटी बे बीजेपी पार्टी एलायंस एबा थानचांग फुरबो बीजेपी पार्टी रक आकंनो सामनि 2018 वो जों इलेक्शन बुथ कप्लाय अंखे एडीसी वो फुल पावर रुई कतर सनामनाय प्लस सेंट्रल गवर्नमेंट नि रां जे फाइमानि आबोनो डायरेक्ट एडीसी वो रहर जानाय आबो हाके कगरिखा आईपीएफटी पार्टी नो बीजेपी रक फियाबताम सानाय जेप्रो इलेक्शन बुथ रिजल्ट रिमानि ओलो हेनकाय बीजेपी पार्टी रक आगी जे कक रिमानि एबा कक सामनि आ सामुंनो खालिया एबा एडीसी हापुंगो मुंसा सामुं रिया करे आईपीएफटी पार्टी नो तला खिकलाय सोकलगि तनिखा बीजेपी पार्टी रक तेई अकक सुदो आंसिमि साया अकंनो साका चिनि सार मेबर कुमार जमातियाबो थांनाय सालो सराय सराय बखानि कौनो खुलगि सायखना रिखा आईपीएफटी पार्टी तंफ्रो बीजेपी रबै बाहागे थकक जाका आकंनो सु नरक सार मेबर कुमार जमातिनि कोनो वासे फुल काहमि खनाय नदि जतो बुजि मानाय पाठ्यगो नरक जतो डिसाइड खादि बसगां 16 फेब्रुवारि इलेक्शन भोट फाइतंगो साबनो भोट दिनाय साबनो कप्लाय खने नरक जतो वानसुकै भोट रिलायदि तेई अ भिडियोनि बखागि बीजेपी पार्टी र बाहागे तिप्रासनो थंगै दं आबो जतो बुजि मानके भिडियोनो शेयर खादि निनि दलटे गानानि बरनो खनारदे जतो तिप्रासनो छिसारिदि वन लास्ट फाइट ते बिसे जरा करिया छिसादि जतो तिप्रासा काहाम हामिया वानसुबदि वन लास्ट फाइट बागे जतोनो वानसुकै भोट रिलायसिदि रांचाकनि ताखुक तै बुकुक सं जों जत साइमानो थांनाय 2018 विधानसभा इलेक्शन सिगां जोंनो गोबांमा बीजेपी कक रिमानि कायसाफानो कक नारगलिया बरक सामानि एडीसीनो डायरेक्ट फान्ड रिनाय एडीसीनो मुर पावर रिनाय आबो खायजागलिया 125तम कन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट बिल आ पास खायनाय आ पास खायजागलिया हाई लेवल मॉनिटरिंग कमिटी होम मिनिस्ट्री आंद्र खायजागमानि आबो 90 दिन बिसिङावनो आबने रिपोर्ट पेस्ट खायना कक आबो खायजागलिया एडीसीनो टीटीसी खायनाय त्रिपुरा टेरिटोरियल काउंसिल आबो खायजागलिया एडीसीनो 8,000 कोटी 8,000 करोड़ रां रिना हमani आबो रिजागलिया आबनि बागै कक हामखाम सागै बर कायसाफा कक नारगलिया पार्टी आईपीएफटी नो बर दुर्बल खायखा ब सेस खायखा आबनि बागै फारिजतनो असिखाना जों मानै जों बुजिना दरकार जों वानसना दरकार आबनि बागै फायदे जों जतनो फायनाय 2023 नि विधानसभा इलेक्शन 16 तारिख फेब्रुवारियाव जों जोंनि बुबाग्रानो चुबानाय
Bobakarani नेतृत्वे जों महाराज पद्रिकिशोरनि लिडारशिप बो जों जतन कप्लायनाय जों आनारस मार्काखौ जों बुद्रिनाय आबादनि बागै आं फारि जतन कयनाय जोंनि ताखु बखुग्रक खा सोरांगै खाखौ फुरबाय जों जतन थामसाखे जों बुद्रिलायनाय जों कप्लायनाय जों जयनाय जों बिरमान मामानि जों बैबाय थगेजागमानि बैबाय जों कमदकजागमानि जों बान्देमानि आयागनि काटिना बागै फाय जों जतन थामसाखे जों बुद्रिलायनाय जतन हामबाय खुलुमबायखा।